खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 13 फेब्रुआरि 2025 मायथाइनि फुंबिलिनि माखासे खौरां फोसावनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ उदालगुरियाव बिमा गौथुम एबसुनि हाबाफारियाव गेदेर सांग्रांथि हानजा सुरदों। उदालगुरि जिल्ला बर' बिमा आफादनि दैदेननायाव आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि हेफाजाबाव उदालगुरि नोगोराव आयेन बेरेखा हाबाफोरनि हेंथायै सांग्रांथियारि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। हाबाफारियाव बाहागो लागिरिफोरा आखायाव प्लेकार्ड लानानै आयेन बेरेखा हाबाफोरखौ बन्द खालाम, फेग्रा मुवाखौ बन्द खालाम, गुन गोनां सोलोंथाइ होनाय बायदि स्लगान होदोंमोन। बे फालिथायाव नुजाथिफैनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादगिरि दिपेन बर'आ खौरां बिजोंनि सिगाङाव बुङो दि दिनै बे सांग्रांथि रेलिखौ फेग्रा मुवा, आइजो लांखारग्रा, आयेन बेरेखा, समाज सिबियारि, गथ'सा रान्दि बायदि बायदिनि हेंथायै लानाय जादों। बेनि गेजेरजों जों सोरखारनि नोजोराव लाबोनो लुबैयो दि बेफोरबायदि जाथायफोरखौ बन्द खालामनांगौ। लोगोसे बेफोरबायदि जाथायाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ गोख्रों साजा होनांगौ। जों बे हाबाफारिखौ गासै समावनो मावफुंबाय। समाजा गोख्रों जानो थाखाय समाजनिफ्राय बेफोरबायदि गाज्रि आखुफोरा बन्द जानांगोन। बेबादि फेग्रा मुवानि बाहायनाया बुथारनाय आरो जिनाहारिजों लोगोसे समाजाव समाज बेरेखा हाबाफोराव गिथावना महरै बांहोदों। जों फोथायनाय दं दि बर' बिमा आफादनि बे सांग्रांथिनि गेजेरजों गासै आसामावनो बेफोरबायदि समाज बेरेखा खामानिफोरखौ होबथानो हागोन आरो गोजोनै थानो हागोन। जों बिटिआरनि बाथ्रा आसाम आरो मिरु सरकारखौ बेबादि समाज बेरेखा खामानिनि बेरेखायै गोख्रों राहा लानो दाबि खालामगासिनो दं, जाय दासिमबो सोलिगासिनो दं। रिपर्टनि बायदियैब्ला बे सोमावसारनाय हानजा सुरनायाव जिल्ला एबसुनि दैदेनगिरि कर्नेलियास दैमारि, उदालगुरि जिल्ला बड' मादार्स एस'सिएशननि बिबानगिरि आरो गुबुन गुबुन ओनसोलारि आफादफोरनि बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। नैथि खौराङाव दङ बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ कच राजबंसि हारिखौ हेफाजाब होनायनि समायखिरा लायो। बिटिआरआव कच राजबंसि हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो दाय होनायखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फिन रोखा बुंथियो। बुधबाराव बिर सिलाराय दिबस हाबाफारियाव बाहागो लानानै बर'आ खुंथायनि गोजोन आरो जौगानायाव गोसो होदोंमोन। जों कच राजबंसि हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जुनिया राहा लागासिनो दं। जोंनि थांखिया बयनिबो थाखाय मोनसे गोजोन आरो दावगालु आबहावाखौ बांहोनाय। बिथाङा सिडलीआव सोलिबाय थानाय कच राजबंसि हारिमुआरि आरो बिजिरसं मिरुखौ लुनायखौबो मुंख'दों, जायनि थांखिया हारिनि उनमोनथाइखौ संरैखा खालामनाय। बर'आ बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीखौबो सोंखारिनानै बुंदोंमोन दि बिथांनि दैदेननायाव नोजोरनि आंखाल आरो सुबुंफोरा बेखौ नेवसिगारदोंमोन। इयुनखौ बिटिआर महर होनायाव बिथांहा जेबो बिफाव गैया होनना बर'आ बुंबावो। रायजोनि केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिका, जाय बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन, थागिबि हारिफोरनि थाखाय सोरखारनि हाबाफारिफोरनि सायाव नोजोर होदोंमोन। बिथाङा फोसावदोंमोन दि गासै आसामाव मेडिकेल कलेजफोराव मोन 10 मासिफोरा हारिसायारि फरायसाफोरनि थाखाय थिखानाय जादों आरो मुलुगसोलोंसालिफोराव कच राजबंसिफोरनि थाखाय बांसिन थिखानाय खोथा होदोंमोन। हाजरिकाया फैगौ बिसायख'थियाव हारिनि राजखान्थियारि थान्दैखौ 4निफ्राय बाङाइसिनाव 7 एमएलएसिम बांहोनायाव फोथायनाय फोरमायदोंमोन। गुबुन गुबुन कच राजबंसि आफादफोरजों खुंजानाय बे हाबाफारियाव हारिनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा बाहागो लादोंमोन, जायफोरा खौसेथि आरो साबसिन थान्दैनि गोनांथिनि सायाव गोसो होदों। थामथि खौराङाव दङ कक्राझारआ जारिमिनारि बाजेट जथुमनि थाखाय साखाफारा। आसामनि गाहाय नेहाथारि डक्टर रबि ख'थाया बुधबाराव रायजोनि राजथावनिनि बायजोआव जानो गोनां आसाम आयेन आफादनि गिबि बाजेट जथुमनि थियारिफोरखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे नायफामफिननाय मेल खुंदोंमोन। बे जथुम्माया 17 फेब्रुआरियाव कक्राझारनि बिटिसि आयेन आफादाव जादोंमोन। डक्टर ख'थाया बे जारिमिनारि जथुम्माखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय सांग्रां बिथांखि लानायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बेयो आसामनि थाखाय मोनसे गोनांथार सम आरो जों आयेन दागिरिफोर आरो गेदेमा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोरोनथि गैयै मोनदांथिखौ रोखा खालामनांगोन, बिथाङा बुंदोंमोन। बे मेलाव कक्राझारनि डिपुटि कमिशनार मसान्दा एम. परथिन, पुलिस सामलायगिरि पुष्पराज सिंह आरो बिटिसिनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। डक्टर ख'थाया सत्र हल, मावख'नि खथाफोर आरो गुबुन गाहाय थावनिफोरखौबो नायदिङो।
बेनि सिगां 10 जानुवारियाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ गावनि संबिजिरारि गोहोफोरखौ बाहायनानै मावख'आरि महरै जथुम्माखौ फोसावदोंमोन। बाजेट जथुम्माया 17 फेब्रुआरि खालि सानजौफुनि 12 रिंगायाव क'क्राझारनि BTC आयेन आफाद चेम्बाराव जागायगोन। ब्रैथि खौराङाव दङ आसाम BJPआ 10,000 मावथिफोरनि बाहागो लानायाव 39 जिल्लाफोराव सिलाराय दिबस फालिदों। आसामाव भारतीय जनता पार्टीआ गावनि 39 आफादारि जिल्लाफोराव सिलाराय दिबस फालिदोंमोन। बे फालिथायाव सा 10,000 सो BJP मावथिफोरा बाहागो लादोंमोन। अटल बिहारी वाजपेयी भवननि हाबाफारियाव सिलारायनि सावगारिनि सिगां बिबार बावनाय आरो आलारि बाथि सावनाय दंमोन। BJP आसाम रायजो आफादगिरि दिलीप शइकियाआ दोलोनि दरं जिल्ला मावख'आव जानाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो मंगलदैयाव आसाम सोरखारजों खुंजानाय रायजो सिलाराय दिबस फालिथायावबो बाहागो लादोंमोन। बे फालिथायाव बिबुंथि होनानै शइकियाआ बुंदोंमोन, सिलारायआ साहस आरो रौनिया रोंग'थिनि मोनसे अदम्य नेरसोन महरै जोंनि सिगाङाव गसंना दं। बिथाङा सासे गेदेमा दावहारु आरो खुंगिरिल' नङामोन, नाथाय सनातन हारिमुनि सुंथागिरिबोमोन। छत्रपति शिवाजी आरो लाचित बरफुकन बायदि गेदेमा सुबुंफोरजों समान जानायनि उनावबो सिलारायआ गावनि मोननांगौ हायुङारि सिनायथि मोनाखै। बिथाङा गिबि खेबनि थाखाय दिल्लीयाव सिलाराय सान खुंनायनि थाखाय गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानिसिम साबायखर बावदोंमोन। बे हाबाफारियाव आसामनि हारिमुआरि मन्थ्रि बिमल बराया बाहागो लादों। बाथि खौराङाव दङ ट्रिपल मर्डार सोमोनांहोदों गुवाहाटी। आइजो, फिसाय आरो फिसाजोनि गोथै देहा मोनदों। गुवाहाटीनि बामुनि मैदाम ओनसोलनिफ्राय सन्देहगोनां बुथारनायनि मोनसे सोमोनांथाव जाथाय नुजाथिदों, जेराव 12 फेब्रुआरियाव मोनसे नखरनि 3 सोद्रोमाफोरखौ गावसोरनि न' सिङाव गोथैसह मोननाय जादोंमोन। थैनाय सुबुंफोरखौ 42 बोसोर बैसोनि जुलि देखा, बिनि फिसाय लहित ठाकुरिया रातुल मुङैबो मिथिनाय जायो आरो बिथांनि 14 बोसोर बैसोनि फिसाजो रितिका देखा थाखो 9 नि फरायसा होनना सिनायथि होदों। पुलिसनि बायदिब्ला गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि जुलि आरो रितिकानि सायाव नुनो मोननाय जखमफोरजों लोगोसे 3खौबो बुथारनाय जादोंमोन। लहित ठाकुरियानावबो दुखुनि दागो दंमोन, जाय गाज्रि गेलेनायनि सन्देह खालामदोंमोन। गुबैयै मरिगावनि जुलि देखाया भारतारि रेलवेआव साख्रि मावोमोन आरो मोनसे रेलवे क्वार्टाराव थायोमोन। रितिकाया गावनि गिबि जुलिनिमोन। लहित ठाकुरिया, जाय मोनसे गेरेजाव खामानि मावोमोन, बिनि सिगाङाव गावनि फिसाजो बाथुल रितिकाखौ आथोनारि गाग्लोबनायनि थाखाय पक्स' आयेननि सिङाव जेलाव थानांदोंमोन। बिबानगिरिफोरा नायबिजिरगासिनो दं दि बे सिगांनि जाथाया बुथारनायफोरजों सोमोन्दो दं ना गैया। द'थि खौराङाव दङ क'क्राझाराव जाग्रा आदारनि सांग्रांथि लाबोनो थाखाय खुंजानाय जानायनि मोनथाय मेलाया जोबबाय। इट राइट इन्डिया हाबाफारिनि सिङाव खुंजानाय इट राइट मेलाया गासै आसामाव 4 थावनियाव खुंजाखांनायनि उनाव क'क्राझाराव जोबदोंमोन। बे हाबाफारिखौ क'क्राझार जिल्ला खुंथायनि हेफाजाबाव आसामनि आदार रैखाथि कमिसनारेट अफ क'क्राझारनि सिङाव खुंफुंनाय जादोंमोन। क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेरारि आरो माल्टिपार्पज फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय साननैनि मेलाया गोग्गो आरो पुष्टिगोनां आदारनि गोनांथिनि बादै सांग्रांथि लाबोनायनि थांखि। मेलाया बज्राखौ जौगाहोनायनि सायावबो गोसो होदोंमोन। बिसोरनि पुष्टिगोनां बेसेन आरो सावस्रि मुलाम्फाफोरखौ दिन्थियो। हाबाफारिनि बाहागो महरै अर्गानिक महरै गायजानाय मैगं-थाइगंफोरखौ दिन्थिफुंनाय मोनसे दिन्थिफुंनाय खुंफुंनाय जादोंमोन, जेराव दिन्थिफुंनायाव 30 स्टलफोरा बाहागो लादोंमोन। खौरां बिजोंनि सिगाङाव आसामनि आदार रैखाथिनि मावख'गिरि समिरन बरुवाया फोरमायो दि बे मेलाखौ आसामनि क'क्राझार, गुवाहाटी, लखिमपुर आरो तिनिसुकिया बायदि 4 थावनियाव इट राइट इन्डिया हाबाफारिनि सिङाव खुंफुंनाय जादोंमोन। सरासनस्रा सुबुंफोर, गुबैयै लाइमोन आथालनि गेजेराव गोग्गो जाग्रा हुदानि बादै सांग्रांथि गोसारहोनायनि थांखिजों क'क्राझारआ बानजायग्रा थावनिफोरनि गेजेराव मोनसेमोन। स्निथि खौराङाव दङ आसाम सोलोंथाइ मन्थ्रिया एआइजों सालायजानाय निपुन मित्र एप बेखेवदों। आसामआ फोरोंगिरिफोर आरो बिजिरसंगिरिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय डिजाइन खालामजानाय मोनसे एआइ गोहोगोनां एप निपुन मित्रनि जागायनायजों सोलोंथायारि गोदान दिहुनथायनि फारसे मोनसे गेदेर आगान लादों। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ बुधबाराव गुवाहाटीनि दिसपुर फरायसालिमायाव मोनसे हायुङारि सेमिनारनि समाव एपखौ बेखेवदोंमोन।
निपुन मित्राया हायुङारि सोलोंथाइ खान्थि NEP 2020, हायुङारि फरायफारि फ्रेमवार्क NCF, निपुन भारत मिशन आरो निपुन एक्जाम मिशननि सायाव फोरमायथि होयो। बेयो फोरोंगिरिफोरखौ गुदि फरायसालिनि फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइनि फिथायफोरखौ साबसिन खालामनो थाखाय फाउन्डेशनेल लिटारेसि एन्ड निउमेरेसिनि सायाव नोजोर होनानै आयदानि बिथांखि बानायनायाव मदद होयो। एपा असमिया आरो 100 नि बांसिन मुलुगनां रावफोरखौ लोगोसे गोबां रावफोरखौ मदद होयो। बरपेटायाव थानाय सोलोंथाइगिरि प्रसेनजित शर्माजों जौगाहोजानाय बे एपखौ सोलोंथाइ खान्थि आरो थाखो खथानि हुदानि गेजेरनि फारागथिखौ फोजोबनो थाखाय मोनसे गाहाय आगजु महरै बाख्नायनाय जादों। मन्त्रि पेगुआ सोलोंथाइयाव AI खौ खौसे खालामनायाव शर्मानि नाजानायखौ गनायथि होदोंमोन। हाबाफारिनि समाव मन्थ्रिया अल आसाम BRP फरामनि गांसे लाइसि अन्वेषणखौबो बेखेवदोंमोन, जेराव बिरोंदामिननि गेजेरजों सोलोंथायारि आदबफोरखौ जौगाहोनायाव रायजोनि गोसो होनायखौ दिन्थिनाय जादोंमोन। बेनि गेजेराव मंगलबाराव डक्टर पेगुआ आसाम खुंथायारि स्टाफ कलेज, खानापारायाव आसामनि समग्र शिक्षाजों खुंजानाय मोनसे हाबाफारियाव जर'खा गोनांथि गोनां गथ'फोरनो CWSN हेफाजाब आरो आगजुफोर रानदोंमोन। 8थि खौराङाव दङ बजालियाव बिस गोनां सन्देह'आव माबा मोसौनि जिउ खहा, पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय। आसामनि बजालि जिल्लानि सोनाब सिमला लथानिफ्राय सन्देह' गोनां जुनार बिस गोनां मोनसे सोमोनांथाव जाथाय नुजाथिदों, जेराव माबा मोसौफोरखौ सोमोनांथाव थासारियाव थैनाय मोननाय जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला जेब्ला बे जाथाया जादोंमोन अब्ला मोसौफोरा मोनसे धनिया फोथाराव मोसौ गुमगासिनो दंमोन, जाय ओनसोलारि आबादारिफोर आरो थागिरिफोरनि गेजेराव गोब्राब जिंगा सिखांदोंमोन। पुलिसआ थैनायनि जाहोनखौ मिथिनो आरो दायनिगिरिफोरखौ सिनायनो थाखाय नायबिजिरनाय जागायदों। मावख'गिरिफोरा फोरमान बुथुमगासिनो आरो बांसिन खौरां बुथुमनो थाखाय गामियारिफोरजों रायज्लायगासिनो दं। बे जाथाया सुबुं समाजाव गिनाय आरो दावराव-दावसि सोमजिहोदों, मानोना गोबां जायगायारि सुबुंफोरा गावसोरनि जिउ राहानि थाखाय मोसौफोरनि सायाव सोनारो। जुनार मोनथाय आफादफोरा जिब-जुनारफोरखौ रैखाथि होनाय आयेनफोरखौ गोख्रों बाहायनो खावलायदों आरो जुनारफोरनि सायाव सुबुंआरि आखुनि बादै रायजो-राजानि सांग्रांथिखौ बांहोदों। थागिरिफोरा इयुनाव बेबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय दायनिगिरिफोरनि बेरेखायै गोख्रै राहा लानो दाबि खालामगासिनो दं। जेरै-जेरै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, सुबुं समाजआ न्याय आरो ओनसोलाव जिब-जुनारफोरखौ रैखाथि होनो थाखाय गोख्रोंसिन राहाफोरनि थाखाय मिजिंथिना दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।